बे सोमोनांथावना मास मोननैसोनि सिगां रुनिकाटायाव दंफां खावनायनि सन्देहआव स्पेसिफिक मोनसे कमिउनिटिनि मानसिफोरखौ बिथांमोना फरेस्ट डिपार्टमेन्टआ रुनिकाटा रेन्जआव हमनानै लाबोदोंमोन आरो बेखौनो रायजोफोरा रुनिकाटा फरेस्ट रेन्जखौ गाग्लोबनानै हाथियार पर्यन्त बिथांमोना सेनानै लांदोंमोन नाथाय बेयाव थरसेबो गुलि बेराखै दिनै जोङो सन्देह बिटिआर ओनसोला बर' माहारिखौ फोथांनो थाखाय बर' माहारिखौ रैखाथि होनो थाखाय नङा नामा बर' माहारिनि थाखाय नङा नामा दाखालिनि बे कुसुगाव डिभिजननि सिङाव आथियाबारि रेन्जनि सिङाव जानाय जाथाया बर' सुबुंफोरजों गावबाय नामा दा बिनिफ्राय मा फोरमायनो नागिरदों दा जों बेखायनो दुखु मोननाय फोरमायदों आरो फरेस्ट डिपार्टमेन्टआव बेबायदि जाथाया जागासिनो दङ जेब्लासिम बिथांमोना सरकार खुंदों बै समनिफ्राय हाग्रा सिफायनाय दंफां दाननाय दंफां खावना लांनाय माखासेखौथ' हमदों नाथाय बिथांमोनखौथ' गावाखै बावैसो सिगां गल्डेन लेंगुर जाय जोंनि बिटिआर ओनसोलनि जोबोद गौरब गोग्गानाय जोंनि ओनसोलावसो बेयो मोनो गुबुन ओनसोलाव हयथ' बेखौ गोबाङै मोना दा बे सनालि बान्दर सना गाबनि मोख्रा जायखौ जों गल्डेन लेंगुर होननानै बुङो बेखौबो खावना लांनाय जाथायाव माखासे मानसिखौ थानो हादों नाथाय बिथांमोनखौथ' बेबायदि केपिटेल पानिशमेन्ट होआखैमोन नाथाय दाखालि 28 जुलाइनि जि जाथाय बियो बिथांखौ जाय मुंख्लं जाबाय बा रुंसारि जाबाय बेखौ बिदि केपिटेल पानिशमेन्ट होनो हानाय जायाखैमोन आरो जुदि फरेस्ट डिपार्टमेन्टआ बेबायदि हाग्रायाव हाबोबा मानसिखौ गावनायनि अर्डार जुदि दङब्ला फरेस्ट ओनसोलाव थानाय रायजोफोरखौ मानो एलार्ट खालामो मानो सुसुना होआखै जे फरेस्टआव हाबोब्ला मानसिखौ गावनाय जायो होनना बिथांमोनाथ' आगथिया जेबो इनफरमेसन होआखै आरो ओरैनो जोंनि ट्राइबेलनि माखासे जनगोष्ठी आरो खायसे जनगोष्ठीया फरेस्ट आयेन बायदियै हाग्रा ओनसोलाव जा थानो हानायनि मोन्थाय दङ दा बे हिसाबै बे गावनाय जाथायखौ जोङो निन्दा खालामदों आरो न'खरा जिहेतु गोरिब आरो न'खराव सासेल' फिसाज्ला दङमोन बिथाङा बिसिबो दङमोन उन्दै सासे खुदियाबो दङमोन दा बेखायनो बिसि लोगोसे बिमा बिफा आरो न'खरा सोलिनो थाखाय हानो थाखाय फरेस्ट डिपार्टमेन्टआ जाहाथे 1 कौटि रांखान्थि अनसुंथाइ होयो बेखौ जोङो दिनै दाबिदों जा 26-27 मायथाइनि थाखाय साधारन रां बावजा मैयानिफ्राय जागायबाय 29 जुलाइनिफ्राय 30 जुलाइसिम आरो दिनै जोबनानै थांबाय जोङो इउपिपिएल दलनिफ्राय बिटिआर ओनसोलनि गासै रायजो राजानि जानानै गोख्रोङै जोङो बाहागो लादों आरो जोंनिफ्राय गोख्रोङैनो दानि बिटिआर सरकारनिसिम माखासे गोनां आयदानि सायाव जोङो सोंलु दैखांनाय जादों आरो गोबां सोंलुखौ बिथांमोना फिननाय होदों गोबां सोंलुखौ बिथांमोना खेंसालियायै एरायदों दा गासैबो सोंलुनि फिननायखौ बिथांमोना माखासे समाव होजोबनो हायाखै मैया सोंलु सोंथि सम माने सोलिदों आरो बेवहाय जोङो गोबां आयदायाव सोंलु सिखारनायजों लोगोसे जोंनि बिटिआर सुक्तिनि माखासे दफाजों लोगोसे एनडिएफबिनि बारग' मावथिफोरखौ मा थासारियाव दङ बिथांमोननि केसखौ सिफायनायनि राहा लादोंना लायाखै एनडिएफबिनि रन्जन दैमारिजों लोगोसे बेसेबां मानसिया दासिम जेलाव दङ बेफोरखौ जों सोंदोंमोन नाथाय बिथांमोना तथ्यखौ जोंनो होनो हायाखै आरो बिटिआर एकर्डनि गेजेरजों गोदानै सोसनजानाय गामिफोरनि जौगालु हाबाफारिनि थाखाय बिथांमोना मा हाबाफारि लादों बेखौबो जों सोंदोंमोन नाथाय बेखौ बिथांमोना मोजाङै जोंनो रिप्लाइ होनो हायाखै दा बेनिफ्राय जों बुंनो नागिरदों इउपिपिएलनिफ्राय जे बिथांमोना थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जालांनाय बिटिआर गोजोन गोरोबथानि जे दफा बे दफाफोरखौ बिथांमोना मोजाङै नायबिजिराखै आरो मावनो थाखाय हयथ' बिथांमोना बेसेबांखिनि राजि जोंहा सम दङ आरो दिनै मैया बिथांमोना दैखांनाय जि रां बावजा बे रां बावजानि सायाव जोंहा सावरायनाय दं आरो जों बे रां बावजाखौ जोङो नायदों मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टखौ नाथाय बेवहाय बिथांमोना 90 एबा 900 कौटि बिथांमोना बाजेट देखायदों 900 कौटिनि बाजेट देखायनानै बेयावहाय 7 कौटि बिथांमोना 71 कौटि बिथांमोना डेफिसिट माने देखायदों दा बेवहाय जोङो नुदों थांनाय आसाम सरकारनि बाजेटआव बिटिसिनो जेसेबां बाजेट हरदों बिनि बिथांमोना एसअपिडि हिसाबै बिटिसि सरकारनि बा बिटिसिनि एसअपिडि बाजेटखौ बिथांमोना एसे बारायनानै देखायनाय बायदि जोङो नुदों दा बेखायनो बाजेटनि सायाव जोंहा एसे गोजोननायखौ जोङो बारा जोंनिफ्राय जों देखायाखै आरो बावैसो जोंहा कुइसन माबा माने बाजेट डिसकासननि सायाव बाजेटनि सायाव सावरायनाय आयदायाव जोंनि बिटिआर ओनसोलाव क'क्राझार जिल्लानि कुसुगाव फरेस्ट डिभिजननि सिङाव थानाय आथियाबारि रेन्जआव अर्थात रायमाना माहारियारि हाग्रामानि गेजेराव 28 जुलाइ खालि जालांनाय मोनसे गाज्रि जाथाय एबा
सासे दाय गैयै सुबुंखौ फरेस्टनि फायखिफ्रा गावथारनायनि सायाव जोङो हाउसआव एबा सदनाव जोङो सावरायनो थाखाय जोङो अनुमति बिदोंमोन एबा पारमिसन बिदोंमोन नाथाय बे पारमिसनखौ जोंनो होआखिसै बेनिफ्राय जोङो दिनै फोरमायनो नागिरदों जे जोंनि बिटिआर ओनसोलनि रायजो राजा बिथांमोनखौ जे बिटिआर ओनसोलाव मानसि थैब्लाबो मानसि गोमाब्लाबो हयथ' बिथांमोना बेनि सायाव दायित्व लानो नागिराखै आरो दिनै फरेस्ट डिपार्टमेन्टखौ बिटिआरनि फरेस्ट डिपार्टमेन्टआ सालायदों ना आसामनि फरेस्ट डिपार्टमेन्टआ सालायदों बिनि सायाव जोंहा सन्देह दङ मानो होननानै बुङोब्ला बिटिआरनि फरेस्ट डिपार्टमेन्टनि मानगोनां इएम बिथांनि जि स्टेटमेन्ट बे स्टेटमेन्टआ कमप्लिटलि माने डिपार्टमेन्टआ होनाय स्टेटमेन्ट दा बेखायनो जोङो जोंनि दोलोनिफ्राय जोंनि उकिल दोलोनिफ्राय बिटिआर ओनसोलनि रायजो राजानि जानानै जोङो खावलायदों जोङो दाबि दैखांदों जे बे आथियाबारि रेन्जआव जानानै थांनाय सासे सुबुंखौ दाय गैयै सुबुंखौ फरेस्टनि फायखिफ्रा गावथारनाय बिनि सायाव मोनसे गोजौ बिजिरसंनाय लाबोनांगौ तदन्त खालामनांगौ आरो दाय गैयै सुबुं रुंसारि जालांनाय न'खरनो जाहाथे 1 कोटि रांनि अनसुंथाइ होयो जों बेखौ बिटिआरनि फरेस्ट डिपार्टमेन्टखौ जों दाबि दैखांदों